나खौनो एसे सारहैनोसै आं दिनै। नानि सनालि आरे दिनै कलेजाव थाङा नों नानि? ओंहो आदा दिनै आं थांथ'ला नामा। आं बै दैया रानबायमोन दाख्लै दंग'निया ओमफ्राय नासो एसे सारहैनो नागिरदोंमोन आङो। आरो नासो सारहैनोसैलाय कलेजाव थांबानो जायो क्लासखौलाय मानो बिदि बन्द खालामो। जेबो नङा दे आदा दिनै सानसेल'आलाय माथो जानो। नोंजोंलाय बहाथो हानो खोथायावलाय दे आंनो ओंखामा खुरैग्रोलाय आंहा नै टाउनाव दसे थांनांगौ। जागोन दे आदा ओमफ्राय बाजै लाबोदो बेसेथो बिदि थाबाय थागोन नों सेंग्रायैनो। दानो नोम्बाजैखौ लानानैलाय माखौथो जाहोनांगौ दे साख्रि गैया मा गैया दानो जाहोथ'नो हायालै नानि नोम्बाजैनि खरसाफोरखौ थिखोथ'नो हाया आङो दाबो आंनि थाखायनो जेबो खालामनो हायाखै आङो। आरो बे राजमिलाव थांनो होननायालाय फैसा एसे नांगौ होननाया? थांगोन आदा दायो थांनाय जायोना जायाथाय लोगोआ गाबोन नङाबा दायो थांनोसै दे। थांबानो जाबाय लोगोफोरजों एसे फुरथिबो खालामनांगौना सम सम। फैसाखौ एसे हरगोन आं दायो। जोबोद मोजांखा आदा नोङो आंनि आदा बायदि रावबो गैखाया दे। ओमफ्राय नाखौ हारसिंनो सारहैनोसै ना माथो? नङा बाजै दङ। दे होमबालाय जालालै सान्दुङाबो दसे खामानि मावबाय आं हाग्रा फुबाय सान्दुङानो गोसाथार माथो। बेयावनो आरो नों नासो सारहैबावनोसै होद। जेबो नङालै आदा बेबायदि एसे एनै सान्दुंखौ आं जेबो मोना। ओमफ्राय उरायनायाबो थांगोन बुंदोंमोन र' थाङोना थाङाबा बे थाङाबाबो आंहा गामिनि बाजैमोनजों थांसैलै। ओइ सनालि आरे उरायना माथो नों फैबायलाय आं नोंनाव फनसो हरनो नागिरदोंमोन। फैबाय आङो माबा नोंखौ लिंनोसो फैदों दायो जोंहा बेलासियाव ना राजमिलाव थांगोन दे। जागोन दे आं थांनो नंखादोंमोन ओमफ्राय फैना जिराय फै। न'आव मादैमोनालाय गैया आरो? आदाया नै दासो ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय दुगैहैग्रोदों। फै जिराय फै। ओमफ्राय आइया माइ हाहैदों बै आयं मोननाव। ए दाबो हाखाङा आरो? गैया बिसिना एसे लेट जादों एबाराव र' सियार लायनि आं। बोरैबा अफ्रि अफ्रिसो मोनामबायलै। सोखायोलां ओरैनोबाबो जोंहानावबो अमानि थाखाय बानायब्लाबो बोरैबा मोनामजोबखायो आङो। उरायना नै जिराय। बोरैबा मोनामजोबबायलै नोंसिनाव अफ्रिनो एकदम जुमाय संनाय मोनामजोबबाय। ए औ बानायदोंमोन दहायसो। बोरै थायो एथ' मोनामब्रुं गुबुनथिं दोनहैबानो जायो। होमबालाय न' सिङावनो जिराय फैदो उरायना। प्लिज आं जिरायला दे आं थांसैलै आं मोनामनाया हाथारला जायखिया आं दायो फन हरगोन दे। बिदि थाथारो नामा नोंसोरो मानसियाबो बेयावनो थायो जुमायखौबो बेयावनो बानायो मोनामजोबथारो। गावहाथ' एकदम मालदारनि फिसासोलै। स्मेलानो बोरैबा हाथारला आं खर'सो साजोबनाय मोनबाय। थाथ'दो दे सनालि। औ दे। एखनबा रागासो जोङो आं माबा बोरैबानो। माबायदि गावहालाय बेसेथो माबा धोनिथाय माथो गावस्राबो न'आनो गैखाया माखौबा आरो जुमाय संनायखौनो मोनामनायखौ बोरैबा मुगैदोंनो। गायखेराबो माबोरै गोसथोखोबा बेखौ साइसबा साइससो मोनो आं लोगोबाबो बुङोलै माने महरा मोजां जानो हागौ बेना थेवबो गोसानो बोरैबाना। सोरां नोंसोर आंनि थाखायनो जोबोद खस्थ' मोनसिगोन न'? जाम्बिलाय माथो खस्थ' मोननांगौ जाखो दे जुरि? नोंनि बायदि दाजा नोङो फारसेथिं फैसायाबो थाखा खुरबायानो थागोन आरो फारसेथिंजाय नोंसोरखौ जोबोद खस्थ' होनाय जासिगोन आङो। मानोथो आं बासिया देनाय नांगौथाय आंनि जिउखौनो लांबानो जायोमोन ना बिदि मेगन नुयै खालामनानै मा मोनखो? बेबायदि नङालै जुरि मानो बिदि सानो नोंलाय आंनो दंखायो जेराव आंजों लोगोसेथ' फुरा फेमिलियानो दं नोंजों। बेबायदि दासानलै जुरि। ओमफ्राय नों हाथायाव थांनो होननाया? दसे थानानै ओमफ्राय जा मोजां खानाय खानना होखाबायदां नोंखौ किउट नुखाबायलै। नों होनबालाय आं किउट होनबालाय किउट जागोन नामा? मेगन नुयैयालाय बहा समायनो। मानो दि बिदि सानो नोङो साननाङा होनबाबो बुजिया। माथो होनबावनांगौ देनाय? मैगंनि दामफोराथ' ओमफ्राय लाजायालै दासान्दि बेदरफोर नाफोर जानायानो साबसिन। नंगौथ' र' दामफोरालाय बिदिनोसै न'आवबो गायनाय जायासैना आइयाबोथ' आरो बिदिखौ दाना गायला आगोलावसो गायोमोन। औ न'आवबो दासान्दि मोजां थानाय जायासैना खामानि मावनो डक्टरनावबो थांबाय थानांगौ जाबाय। ओमफ्राय बिहामजोजों रायलायगौमोनहां नों दा फनखौ थुना होलाय। दे जागोन दे ओमफ्राय नों थाथ' दे आं बैयाव नोंनो सुप बानायनो होदोंमोन आइखौ लायनि आङो। मा होनबावनो गोजां बोथोराव आंहा अर सायनानै अमा बेदर सावनाय जानो हांमा थासिगोनहाय मेगनबो नुला माबो नुला। गुबुन सावनायखौथ' मा बुंबावनो गासैबो खामानियावनो हेफाजाबल' नांसिगोन माथो आंनो। बारियाव मैगं गायनाय मैगं खानाय बेफोरो बोरै जाबावनोसै जेबोखौनो हाला माथो आं खामानि मावनो जि सुनाय बा बिदिबाथ' सोराङा सानसेबाबो बागोन माथो माब्लाबा।
दानि आं मा खालामगोन हे इसोर आंनि फिसालाखौल' आंजों दोनहाय सोराङा माब्लाबा जुदि आंखौ माने सुखुयि जायोब्लाबो लोगोफोर मा होनबावनो बे मान जागायजेननायनिफ्रायनो सुगानो गैला आंहा मोनसे जाबायानो थायो दा नै गारामा सानाय जालायबाय आरोबाव गगा मोननाय जालायबाय ओरैनोथ' गोजां बोथोराव एसे माबा गगाया मोनखायोमोन थेवबो होनबावनो लोगोफोर रियेल लाइफआवबो प्रब्लेम सोलिगासिनो आंना कार्टुन लाइफआवल' नङा आरोना दासान्दि आबौनि जोमा फैबोला जोबोद खुसि जासिगोन बियो मानो होनोबा बेसेबा गोबावनि उनावसो अमा बेदर संनो नागिरदों जोंहा बेखौबा माजों जानाया हामगोन आलुजोंनो संसै खोमाहाय दहाय न'नि एसे फोनाय दुन्दियाखौनो माबानोसां आबै ओइ आबै ए नों फैबाय आबौनि जोम औलै आबै आङो बैयाव खाथियावनो थांखादोंमोन दा गोजानाव थाङाखैना ए आबै नों अमा बेदर लाबोदों बेबो गोरानबावसो औ आबौनि जोम नाय गोथाव जागोन ना माजों जानाया हामगोन दे आबै बेखौ ना नोङो भाजा एवदो ओमफ्राय सबाय दङना जोंना दाख्लैनि बेजोंबो जागोन जोंहा जागोन दे आबौ नों जेरै गोथाव मोनो नोंनि आबैया बिब्दिनो संगोन आङो बै आदा मोनहानाव माबा लायनो नागिरदों बेसर एसे फुनानै गाबोन हाथायाव लांनोहां पुरिनि लादु बानायनो नागिरनाया ओमफ्राय आबै बानायगोन आबौ गाबोन हाथायाव बेखौबो लांनांगौ बानायगोन आं दायो र' सिबिंनिबो एसे लादु बानायसै आबै थेवबो जा गोबावनि उनावसो बेदर मोनजासिगोन न' बेनोथ' फैसा एसे दोनथुमनाया आबौ बेजोंनो लाना फैबाय आं ओमफ्राय आबै आंबो गाबोन थांफागोन ना नोंजों हाथायावलाय मा लायनो आबौ देनाय सान्दुं गोसायाव नोङो बेबायदि ओंखाम उखै हाब माहाब थानायसो जागोन आं आलु भाजा एवलांगोन अमा बेदरखौ दरनैसो फुङावनो एवगोन नाङा दे आबौ हाथायाव थाङा दे होमबालाय आबै आंथ' दिनै जा उदै बुंजासे जागोनलै आबै ओंखामखौ बुरजा सं दे जागोन दे बिबै फिसौ आराम गोथाव जागोन जोंहा ओमफ्राय आबै आंना ना सिन्देलाबो जबायमोनलै गाबोन सिन्देलनि फिथाखौ लानानै फैफा दे आबौ सना जागोन दे जुदि एसे आं लांनाया नाङोबा ना गोरानखौबो एसे लांसै दाख्लै सारफानायमोनहाय बैयो सासे नोंनि नोमथैया बिजों फैसा एसे जाबोलाथाय आं लांनाय खिनिया नांजोबबोला सेन्देलखौ गोदान जरासे लाबोगोन आं आबौ हावैखौनो दे ओमफ्राय आबै नोंनाबोथ' जहां जाबायना जेबो नङा आबौ आंनालाय मा आङो माबा सुहोगोनहाय सेन्देलखौ सुहोबोगोन आङो सुथाब होनानै गानबाबो अरजाया बुरि मानसि नालाय मा सोर नायसननो दे आबै गैला जेबो राहा गैला एबारथ' 100% सियर खासै आङो आइया बेबायदिखायनो बहाबा थांखुमानानै दंखाथारो बियो नङाबा न'आवनो फन गालांलायनाय मानसिया दासिमबो न'आव गैया सानब्रैयानो जालायनोसै बहा थांखो नों आयै बेफोरबायदिखि खालामोलै ओमफ्रायथ' बा फैसायाबो इसेबां बुरजा दाहार लानाय दोङो माथो होनबावनो आरोलै जारलासो जागोन लाबा लानानै खारबाय होननायसो जासिगोन नंमारगौ दे बिसोरबो गाव गावनि फैसाखौथ' मोनफिननो लुगैखागोन ना हरबाय जेला बेखौथ' एसे डिसकास खालामनांगौमोन ना आइया आफाजोंबो एसे रायलायबानो जायोमोन आफायाबो मदद होनो हाया मानो होनबा न'आव बेहाबो फैसा थाखा बिराद थांगासिनो दासान्दि जुदि ममनि थाखै मा होनबावनो आरो आंखौसो हमफैबाय थायो न'आवनो थानो बालायलांबाय आङो ओइ लोगोफोरजोंसो दसे ओंखारलांनांसिगोन आङो बाद दे गलि मारो बेफोर टेनसनखौ लाबाय थायालै आङो बारा टेनसन लाग्रा नंला आजिखालि मेहेरा जि जायो जाबाय थागोन मालाय आयै आबै सना आबै मिलिसा दे नोमबैया बुरिबायहाय नै खानाय मोनग्लुङाबा मा जानो नायना होथारदो आबै जेबांबो बुरियाखै दे ओमफ्राय मोनग्लुङाखैबो ना मोनफा मोननैल'सो मोनदों गैयाहाय आबै सना बे नोमथैयाबो फुवा बबावलाय बिमानि खानाय फुबाय बायनो मबाइलजों नायो लोगोजों थाङो आरोबा सोर दङ बेखायनो सम फैहाय आबै बिदिनो दे आंथ' न'आवनो थानोसो बायो आबै मा होनदों आबै जेबो नङा आबै नोंनालाय आगै दङ ना आरामसे थानो हायो दा ना आगै मोननानै जों बारा गेलेया गेलेयो ओमफ्राय होमबाबो एसे दुस्थ'द्रायलै आबै बिसोरो आबै नोंहा बेफोरबायदि बारा दुस्थ' जानाङाहाय बांद्राय दुस्थ' जाबाबो थङालिसो होनलायलाङो बे नोंना आनैयालाय आनैयाथ' लाजाखायामोन हौवायानो नाङा होनबायसिनि
थुनथुलिखौसो नायगौमोन आं गोबावमानियानो जाबाय नुवाखै माने थुनथुलिया नोमायजों दङ मालाय आरो नोंबो प्रब्लेम जादोंना बेखायनो बारा थानो हायासै नै न'आव फैनाया दाख्लैबो ओमफ्राय जोंनाव थांगोन होननायाबो थाङासैना बिसोर आबै थांनोथ' सानबाय हनै बेलेग जाबायना आबै ओमफ्राय नोंथ' दिनै बिदि फैनो रोंबाय हारसिंनो फैबाय था सम सम दै आबै जेरावबो बांद्राय गोजान गोजानावल' थांनाङा आरो जोंनालाय खाथिना बारा गोजानबो नङा नायलाय नै एकदमबारे बिबथैखौबो गालांबावसिगोनसो बावैनो सिख्ला देलायनाय नुथारबायहाय आबै नोंखौ नंगौ आबै आं साहा फुदुंहैनोसै दे हाबाब साहा फुदुंनो रोंलायबायहाय आंना आबै सनाया जावैसोखौ देनां मोजांखौनो मोनथारदोंहाय ओइ नोंना जालायबाय नायलाय माबायदि ओमफ्राय माबा नोमथैया मेगि लाबोनाय दंमोनहाय आबै दावदै दैसे दं बेजों एवहरदे साहाखौ आरामसे लोंनोसै आंथ' नोमानि थुनथुलिजोंसो रायलायनो नेबाय दङमोन माबा जाखो दहाय फन हरजांनानै गैया आंबो रायलायगोन आबै आं थांजासिमाव जुदि हरोबा दे हाबा गथ'आबो बिमा गैया मा गैया उन्दैनिफ्रायनो आलाय सिलाय थेनो देरबोबायहाय देरग'नो हाबाय होननायसो जासिगोन बिमा लाबोदोंबाबो बिफाया हाबावाथो गावनि असे बिमा बायदि अननाय होनो हानो खायफानि गोसोखौलाय रावबो हमदां हायाना बयनिबो गोसोआ समान जाया सोरनाबा मोजां सोरनाबा गाज्रि दाथ' सायाव जेरैबायदि दिन्थिदों गोसो सिङावबा मा जोंलाय बोरै मोनथिनो जोंजोंलाय मोजाङैनो रायलायो गथ'नावबो सोंबाय बायखायो आं एखनबा बेखायनो माबायदि अनो बिफाया खाथार खालामना खालामा फैसाफोरखौ सम सम मथे एखनबा हैना होआ स्कुलनि ड्रेस जानाय लोंनाय गथ'आलाय थिगैनो दंहोनो दाबा मा गथ'निबा मा साननाय दं बिमानाबा मा साननाय बिफानाबा मा साननाय नुजोबाना जोंथ' 24 घन्टा जारलासो ओजों फारसेथिंजाय बयनिबो जिउआवबो एकदम माबा नङा माबा मोनसे जाथाय थाखाथारोहाय प्रब्लेम होननायाथ' जोबनोनो थांखाथारा आच्छा बे गथ'नि फेमिलिया औ डक्टर माबोरै जाखो जोंना अलं बाबायालाय जोंनो दे बुंनाय औ डक्टर सार माबोरै जाखो गथ'आ मोजाङावथ' फैगोन ना बियो दानोथ' गथ'आ जोबोद सिरियासआव दङ जोंबो जोंनिफ्राय फुरा नाजागासिनो हानायखिनिखौ बाखि आरो उनाव मा जायो माने डक्टर गथ'खौथ' ओरैबायदि माने सुथाबथारदों सुनायानो जायनि थाखाय गथ'आ दा जोबोद सिरियास जानानै दङ डक्टर सार जेरैखि जायाबाबो अलं बाबाखौ बासायनांगोन जों बुंखाबायना जोंनिफ्राय जों हानायखिनिखौ नाजागोन डक्टर प्लिज जेरैखि जाया मानो अलंबारखौ बासायथार आरो गथ'ना गोबां थै लस जादों जायनि थाखाय जोंनो थैनिबो गोनांथि जादोंमोन अब्ला माथो मोखां नायबाय थाबावगौ सार गथ'खौ थाबैनो बासायनो सेस्था खालामथारदोना जि हायो गासैबो नाजाजोब सार जा खालामनांगौ खालामजोबा मानो अके नोंथां नाथायबा मा डक्टर नांगौबा नोंथाङा आंनि थैखौनो होबानो जाबायना मिलायोबा ओमफ्राय नोंथाङा बे गथ'नि सोर जायो एफा जायोलै डक्टर सार बियो अके आंनि सोरबा जाबाबो जायाबाबो बे गथ'खौ थुनथुलिया बिदि खालामथारनाङामोनलै आंनो नुथारदों बिनि आखायाव सिखा दङमोन थै लिलि लाला बिनिफ्रायथ' बे खालामाखैबा सोर खालामनो आंनो आंनि मेगनजों नुदों रागाखौ एसे कन्ट्रल खालाममारनांगौलै थुनथुलि बबेबा समाव रागायानो सानसे मानसिखौ जायो रागायानो बरबाद खालामो मानसिखौ एखनबा समाव बिहामजो रानि नै माबा मैद्रुआ लाबोखादो सायखानोसै आं दा मोनाबा जारला जागोन सानावनो नायजोर सायाबा खानायजों थाबा मुगैसोयोहां ओंखामखौनो जानो बासोयो रानि हा नों सायो ना मायो नङाबा आंनो सायखानोसै आं मालाय सायनायखौबो बारा फसायाहाय औ मायो आयै हाब्बा जाबाय थायो बे बुरिया नुनायनि न'नि इखौ खालाम बैखौ खालाम आंखौ बुंसैहाय खामानि थिनसोबाय थायो नख्रानि मोनखायो आंखौ रुवाथिनो आं होनदों आरो मैद्रुआ लाबोदो सायनोसै दा खानायदों मोनगोन मागोन आं एकदम सानाव नायजो सायखानोसै मुगैहां बोरैबाबानो बायनायानो थाबावो न'नियाबो थायो सम सम आयै जागोन दे लाबोनायानो नङाबा इले सायानो दा सायनो हागौमोन माथो आं ओंखाम ओंख्रि संसै नाङाहाय बबावलाय मा गथ'खौलाय मावहोबाय थानोसै आंनो सायगोन माथो बिबै थानायावनो बियो सायनांगौ बिहा लेखा फरायनांगौ आरो सान हाबनाय लोगो लोगो गथ'फोरखौ एसे लेखा फरायनो थोन मोजाङै जमा फरायथों बिब' बिनानाव फंबायनो आबौ सोमलायाथ' जिरायोल' लेखायाव गैया फरायनायबो खोनाया माया रायलायबायसो थानाय नुयो आंथ' बिदा बिनानावनो जागोन दे आयै जागोन आंहा फिसाफोराबो इसेबां मोननाय नङाना लेखा फरायोथ' बिसोरो फरायग्राङा माथो दा आंनि आबै मिलिसासो लेखा गोरों जाथारथोंहाय बाखि आंहा बालायखौ जाथार आसा गैया आरो बारा खामानि दाथिनबाय दाथाय आंनि आबै मिलिसाखौ मिथिबाय बिहामजो देनां दाबो फरायनाया उन्दै गथ' बियो देनां सिख्ला देरबा बेलेग खोथा मावनाय दांनायाव बिमाखौ बिबैखौ हेल्प खालामनो हागोन आरो लेखा फरायनायाबो गोनांथारना दानि जुगाव
दा लेखा रोङाबानो हनै मा जायो मिथिया होमबा जेरावबो थालाङो गासैयावबो फेलें जाजोबो साननायफ्रानो नङाबा नों बायदिसो जाया होनबा बियो अबावलाय आयै आं बायदि जानो आरो आंथ' मेट्रिकबो पास ना लेखाबो गुरुं नालाय आंबो आयै आंहा फैसानि एसे मानि प्रब्लेम जानासो कलेजखौ आं थांनो हायाखै फरायनाय लिरनायाव गोसो होथारनांगौहाय नोंजों आंजों हाबा जाथावथाव दुंथिक आयै बेबो माबा दानो बेफोरबायदि गान खननो सोलोंबाय नोङो हो बबेनिफ्राय जुदि सोलोङो हम तो तुहार प्यार में पागल हुई गवा रे आबै आंनि आबै दार्लिं जोंहा राजमिलाखौ माला नायगोन लोखि सारा गथ'आ बिबैखौ इदाव मोजां मोनथारो नोङो हो थां आथिं आखाइ सुइदो आंहा खामानि दङ आरे आबै रागायानो थाबाय थायो माबा नोंना बाबा सुमला जाबाय दे आरो बांद्राय मजाक मस्ति खालामबाय थानो नांला थांदो गोख्रैनो आथिं आखाइ सुनानै रुमाव थां आथिंनि मुजायाबो गानहैखादो गुजाङोना गावनि फिसालाखौबा अनसै बिरादनो मोनथिगौ आंनिबो फिसौला होननानै थेवबो आबै मिलिसाखौबो एसे मोजां बिदिनो अननाय मोनबा आरोबा दा नोमफाया फैबोला आं बुंगोनसो बांद्राय उख्रा खालामबा थां गोख्रैनो दुगैयासैबो दिनै बे गथ'आ पानी ठंडा है रे आयै पानी ठंडा अपन ठंडा पानी से नहीं नहाएगा तुम हमारे लिए गर्म पानी गरम करेगा अरे बे थाब्बा गरम पानी नांगौ नोंनो माथो आयै आं ठंडा पानीजों दुगैयालै दानिफ्रायनो एसे गथ'खौ सिखायखा नङाबा अख्रा जाबा देनां बारजागोनबो जागोन दे आयै ओमफ्राय आंनि गथ'आ दै गुदुंजोंसो दुगैखायो नङाबा बे गगा मोनगोन ना सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नायनो मोजां मोनबाबो मोनाबाबो दसे समखिनिखौ लाबोलायबाय लोखिमोन नोंथांमोना बोरै नांदों खोन्थाहरदो आरो नायनो मोजां मोनाबाबो जेबो नङा दे बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ लोखिमोन दै बेनिफ्राय लाइकखौ थुनो दाबाव कमेन्ट खालामनो मोजां मोनग्रा सनामोना कमेन्टबो खालाम लोगोसे बावगार हायै गोसोखौबो होलायबाय सनामोन दिनैबो नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनो नायना फैदै जोंनि गुबुन मोनसे चेनेलाव होबाय लोखिमोन लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन जायबा नुवाखै नायसनाखै बावगार हायै गोसो गोदान एपिसड आरोना सनामोन गुबुन मोनसे जोंनिनो सेकेन्ड चेनेलाव होदों नोंथांमोना खेबसे नायनानै मोजां मोनो मोना कमेन्टबो होनानै फै आरो लाइकखौबो थुनो दाबावदै लोखिमोन मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो जोंलाय फैबायानो थाखागोन मेहेरा जुदि जेबो प्रब्लेम जायाबा दासान्दिथ' आंहा जेबो सुख गैखाथारा नोंथांमोननो खोन्थाखाबायानो आङो थेवबो नोंथांमोननि सेराव सानसे नुजाफैयाबानो गोसोखौ बोरैबा दरसि मोनलायलाङो आरोना लोगोफोर डेलि नुजाफैग्राखाय गोसोखौ गिलिर मोनो मोजां मोना देहाया सुख गैयाबाबो फैनो गोसो जायो आरोना लोगोफोर जाखिनि बानायनो हायो जाब जुबैबाबो दे बयनिसिमबो लाभ इउ सनामोन नायनायनि थाखाय थेंक इउ नेक्स्ट भिडिअजों जेबो उसुबिदा गैयाबा थाबैनो फैफिनलायगोनलाय आरो गगा मोनहां लायबाय नै आंहा जारलासो जागोनलै